गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनो थाखाय बे भिडियोखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना साननैसो सिगां बावखुंग्रि बियाबनि एमएलए रुपम रयआ मोन द' हारिनो एसटि होनायनि सायाव माखासे गोनांथार बाथ्रा बुंदों। दा बिथांनि बेबादि बाथ्रा बुंनाया एक्जिस्टिं एसटिफोरनि थाखाय जोबोरैनो साननो गोनां जानानै फैदों। बिटिसिआव बेनि गोहोमा बांसिनै गोग्लैगोन बादिखौ नुहुरो। बेजों लोगोसेनो गासै आसामाव थानाय एक्जिस्टिं एसटिफोरनि सायाव बेनि गोहोमा जोबोद गाज्रियैनो गोग्लैगोन जुदि मोन द' हारिया थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला। दा बैफोर आयदानि सायाव सावरायनो थाखाय बे भिडियोखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे आंनि गोदान आपडेटखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। थांनाय बावैसो सान सिगां जालांनाय आसाम एसेम्बलि इलेक्शनाव बिटिसिआव बावखुंग्रि बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनि बिजाथि रुपम रयआ गासै 62,677 भट मोननानै देरहासार जादोंमोन। दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बर' बिजाथि थासेयावबो बर' बिजाथिया देरहासार जानो हायासै। आं मानि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों होननानै बुङोब्ला, जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ मोजाङैनो मिथिखागौदि गुबुन हारिनि बिजाथिया जोंनि बर' हारिनि थाखाय माब्लाबाबो मोजां खामानि मावा। बेनि एग्जाम्पल महरै बेखौनो मख'नो हाबायदि बावखुंग्रि बियाबनि एमएलए रुपम रयआ देरहानाय लोगो लोगोनो मा मोनसे खामानिखौ लानानै एसेम्बलियाव बाथ्रा बुंगोन होननानै बुंदों। बिथाङा बुंदों मोन द' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय एसेम्बलियाव गोख्रों दाबि दैखांगोन। नाथाय जोंनि बर' हारिखौ लाफानानै मोनफ्रोमबो एक्जिस्टिं एसटि हारिफोरानो मोन द' हारिनो एसटि होनो लानायखौ गोख्रोङै हेंथा होबोदों। नाथाय दायो फिन आरोबाव बेनि थाखाय हेंथा होफिननांगौनि समा सफैफिनसिगोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला राजबंसि हारिनि साफ्रोमबो एमएलएफोरा मोन द' हारिनो एसटि होनांगौनि सायाव गोख्रोङै खामानि मावगोनखौ नुहुरदों। जेराव बिटिसिनि सिङाव थानाय बावखुंग्रि बियाबनि एमएलए रुपम रय बिथाङा बेनि सायाव बाथ्रा बुंजेननायखौ नुनो मोनदों। जेराव रुपम रय बिथाङा बुंदों, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङानो एसटि होनांगौनि थाखाय एनअसिखौ हरखाबायब्ला लोगोसे मोनफ्रोमबो रिजनेल पलिटिकेल पार्टी आरो नेशनेल पलिटिकेल पार्टीफोरानो मोन द' हारिनो एसटि होनांगौनि सायाव मदद होजोबखानायब्ला थारैनो एसटिखौ मोनखागोन होननानै रुपम रय बिथाङा बुंदों। दा बेवहाय गोबाङानो बुंसिगोनलाय बिसोरहा एसटि मोननायनि जेबो क्राइटेरियानो गैया होननानै। जों बयबो मिथिखागौ जोंनि भारत हादरा सुबुंखान्थि हादर। बे सुबुंखान्थि हादराव जायनि सुबुं सानखोआ बांसिन आरो बांसिन सुबुं सानखोआ जि खामानिखौ जानांगौ होननानै बुङो बेनो जानो हाथाव। होनब्ला जों बेवहाय बे बाथ्राखौनो बुंनो हायोदि मोन द' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टी आरो गुबुन गुबुन आफादफोरानो सापर्ट दंजोबखायो। अब्ला मोनसे समाव बेयो जाफुंखागोन। जेराव बिटिसि सरकाराबो मोन द' हारिनो एसटि होनायाव सापर्ट दंखायो। मोन द' हारिया थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला एक्जिस्टिं एसटि हारिनि सायाव गोबां बिबाङैनो गोहोम गोग्लैगोन। जेराव एक्जिस्टिं एसटिआ मोनबो बिथिङावनो जेबो खाबु मोननाय नङा। मोजां कलेज इउनिभारसिटिफोराव गुबुन गुबुन साख्रिफोराव एसटिफोरनि थाखाय एक्सट्रा खथा थायो। नाथाय बैसोर मोन द' हारिया एसटिखौ मोनोब्ला एक्जिस्टिं एसटिआ बैफोर थाखानाय खथाखौ मोननो हानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बैसोर हारिया फारफ्रोमबो बिथिङावनो जौगाखानाय, थाखा फैसा सोलोंथाइ मोनफ्रोमावबो जौगाखानाय। अब्ला जोंनि एक्जिस्टिं एसटिफोरा जेबो पात्ताखौनो मोननाय नङा। जों मिथिगौ सेन्ट्रेलाव एसटिफोरनि थाखाय सोलोंथाइ आरो साख्रिनि थाखाय 7.5% खथा थायो आरो जोंनि आसामाव एसटि प्लेन्सनि थाखाय 10% आरो एसटि हिल्सफोरनि थाखाय 5%, गासै 15% खथा थायो। सेन्ट्रेलाव एसटि प्लेन्स, एसटि हिल्स, एसटि भेलि बेबायदि गुबुन गुबुन खथा थाया। बेवहाय मोनसेयानो एसटि नालाय एसटि। जों मिथिगौ जोंनि आसामाव एक्जिस्टिं एसटिफोरनि पपुलेसना 40 लाखनि खाथियाव दङ। नाथाय बैसोर मोन द' हारि जायफोर दायो एसटि डिमान्ड खालामगासिनो बैसोरनि पपुलेसना 2 कौटिनि खाथिफ्रामाव दङ। अब्ला साननानै नायदो थाखानाय एसटि हारिनि सायाव बैसोर 2 कौटि पपुलेसनखौ जाबसिननानै होयोब्ला एक्जिस्टिं एसटि हारिया मा थासारियाव फैगोन साननानै नायोब्ला जोबोद गिखांनाय फैयो। जुदि बैसोर मोन द' हारिया एसटिखौ मोनोब्ला बिटिसिनि राजखान्थियावबो सोलायनाय फैगोन। मानो होननानै बुङोब्ला एसटिफोरनि थिखानाय बियाबफोरावबो बैसोर इलेक्शन गेलेनो खाबु मोनगोन आरो बैसोर बिटिसिआव बर'फोरखौ गादबनानै दोननो नाजागोन। बिटिसिआव बैसोरनि सुबुं अनजिमाया ओरैनो
खमैनोबाबो बांसिनखा, जेराव बर'नि भट मोनाब्लाबो बैसोर देरहाखायो। होनब्ला साननानै नायदो, फैबाय थानाय समाव बिटिसिखौ गुबुन हारियासो सालायसिगोन बायदिखौ नुहुरो। बेनिखायनो जोंनि हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा बेनि सायाव सांग्रां जानायनि सम फैबाय। जुदि गाव गावनि लाबा-लाबनि थाखाय हारिनि खोथा सानलाबा बर' हारिया फैबाय थानाय समाव आलाय-सिलाय जानो थांगासिनो दं। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।